रां रुफा धोन दौलद बेफोरजों नोंनि देहा मोदोमखौ माब्लाबाबो जखा सुनो नाङा। मानोना नोंनि देहा मोदोमनि बोलोआ अराय सम समानै थाबाय थाया। बिनिखायनो बोलो थासान्दियावनो सम थासान्दियावनो रां रुफा धोन दौलद जेसेबां हायो आरजिनानै ला, जाहाथे इयुनाव नों आरो नोंनि बिसि फिसाय संसार जानायाव गोजोन न'खर संसार दालांनो हायो आरो नोंनि इयुन जेनेरेसनखौ मोजां लामाजों आगान सुरहोनो हायो। बिनिखायनो हानायमानि दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो नोंनि आरजिनाय रां रुफाफोरखौ एफा एफा दोनथुमनो नाजा, जाहाथे नों इयुनाव नोंनि जिउआ जेबो खस्थ' मोना।